तामुलपुर जिल्लायाव सासे निसा बेसाद ड्राग्स लाग्रा बर' लाइमोना पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमालांदों। जुम्मा ब्रह्म मुंनि सासे सुबुङा पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमालांदों। तामुलपुर पुलिस थानानिफ्राय खारखोमाबाय ड्राग्स लाग्राजों लोब्बा थानाय सासे दुथां लाइमोन। तामुलपुर पुलिस बिफाना हमनानै लाबोनाय ड्राग्स फालांगिरिजों लोब्बा थानाय सानै लाइमोना पुलिसनि आखाइनिफ्रायनो खारखोमालांनो नाजादोंमोन। ड्राग्सनि निसा लानायजों लोब्बा थानाय हमजानाय सानै लाइमोनखौ देहायारि नायबिजिरनो थाखाय तामुलपुर गुदि देहा फाहामसालियाव लाबोनाय जादोंमोन। नाथाय बे समावनो पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमानो नाजायो सानै ड्राग्स लानानै हमजानाय लाइमोना। ड्राग्सनि निसा लानायाव हमजानाय सेलिम मुंनि सुबुङा खारनो नाजादोंमोनब्लाबो रायजोफोरनि मददजों हमनो हायो आरो गुबुन सासे जुम्मा ब्रह्म मुंनि लाइमोना खारनो हायो। पुलिसनि नोजोरनिफ्राय खारखोमानाय ड्राग्स लागिरिखौ हाग्रा बंग्रा नखर नखर नागिरगासिनो दं तामुलपुर पुलिसा। थारैनो साननो गोनांदि पुलिसनि आखाइनिफ्रायनो ड्राग्स लानायजों लोब्बा थानाय लाइमोना खारखोमादों। Boleh sini gaduh semua. Kau handcuff lagi nak keluar dari sini, ha? Iman kau tu orang pun, ha? Kita tu nak belakang sini boleh, ha? Siapa orang tu, ha? Hei. Udah. Hei. Oh. Aku dah yakin. बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।